आङो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रैखाथि बुंनो नागिरदों माखासे राव बुंनो नागिरदों आरो माने जोंहा नैबे आबैनि हायाहाय बिगासेयानो जाफ्रामोन आरो ओमफ्राय दा माने आबै आबौनि जिउआथ' थाबाय थाला नालाय दानो दं दानो गैया बिसोरनि बैसोआ दानो दं दानो गैया बारा गोबाव थानोबो सम गैला बेनिखायनो आं ओरैबायदि सानदों माने आबौआहाय बे हाखौ फाननो नागिरगासिनोमोन आरोना नैबेस्रानोहाय बेसेबांनिबा दाम खमैनाय समानि माने बे बोराय मानसियाथ' बेसेबां दाम रायलायनो रोङो 10,000 ना 5,000 बेसेबांबा जासिदोंनो दाथ' आजिखालि बे बिगासे जानो हागौथ' बे नों 5,000 10,000 मोनलाना लोगोफोर बेनिखायनो माने बिस्रा बिराद लुबैयो आरोखि ना बे हाखौहाय लानो सेनो थाखाय आरोखि माने बेबायदि आरोखि ओमफ्राय दा आङो सानदों बे हाखौहाय माने आं बिदिनो हगारा माने दा आंनाव बेफोरबायदि बायसान्सनि बिदि फैसा दङमोनब्ला बे आं हाखौ लागौमोन आरोखि देनांथ' बे हाखौ सोरबाफोर सेथारनोबो हागौ माने सोरबाफोर लानो हागौ आरोखि बेनिखायनो आं बे हाखौहाय बेफोरबायदि फैसाफोर जायोमोनब्ला बे हाखौ आङो बावनो थाफैगौमोन बे हालामबाजार जायगायावनो बिजनेस गेलेगौमोन बा माबा मोनसे बेखौ गय बागानफोर खालामनानै दोनगौमोन आरोखि आङो माने आं बे हाखौ फोजोबनो साना मानो होनबा गोदोनिफ्रायनो आबै आबौनाव थाबोनानै आं देरबोनाय मानसि आरो गोबां आबै आबौआ बावनो थाबोनानै जाबोनानै आइमोनखौहाय खांबोदों फेदेरबोदों बेनिखायनो आं बे हाखौ नागारनो बादों लोगोफोर बेनिखायनो आं बे हाखौहाय आं बावबो थाफैनो लुबैदों आरो बे हायाव आं गय बागानबो गायनो आं सेस्था खालामदों आरो बेनिखायनो प्लिज अननानै बायसान्सनि आं बेफोरबायदि आं फैसा थाखा मोनफ्लाङोबा बेफोरबायदि इउटुबफ्राव फैसा मोनोब्ला दा बायदियाव आङो बे हाखौहाय गय बागान गायनानै दोनगोन लोगोफोर बेनिखायनो प्लिज लोगोफोर आंनि सानसु नार्जारि इउटुब चेनेलखौ गासिबो सापर्ट खालाम जाहाथे इउटुबफ्राव बेफोरबायदि फैसा थाखा मोननानै बा बयनिबो सापर्ट मोननानै आङो बे हाखौ मोजां लानानै गय बागान खालामनानै दोननो हायो ओंखायनो आं नोंथांमोनखौ गासिखौबो आर'ज गाबो आरोखि ना बे हाखौहाय आं बिदिनो गय बागान बायदिसिनाफोर गायनानै दोननो सानदोंमोन आरोना लोगोफोर दा आदायाबोथ' माने थाफैयानो आदाया थाफैनो सानो खिन्थु बाजैयाहाय थाफैया आरो दा थाफैनो थाखाय आं माने नोंथांमोनखौ गासिखौबो सापर्ट खालामबानो जाबाय बेफोर